आंनि मुङा जोंसार हाज'वारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उल्थापानि ओनसोलनि ब्रह्मपुर गामियाव आंनि न'आ थांनाय सुनिबार बारायाव आंनि बिसिया गोमानानै दं दासिमबो नागिरबाबो मोनाखै बेखौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बार होदों बिनि मुङा रसना बसुमतारी बुङो बिनि बिमा बिफानि गामिनि नामा हग्राजुलि खासिबारि होनो दा बिथाङा सोर हौवाजों थांदों ना सोरजोंबा खारलांदों बेखौथ' जों दा मिथिला माने थांनाय मानसिफ्रा बुंदों जे सोरबा गुबुन हौवाया लांफैदों होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंबो खाथि खाला नागिरदोंमोन कन्टेक्टबो लादोंमोन नाथाय मोननाय जायाखै बेनिखायनो सोरबाफोर मोनोब्ला अननानै नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन बुना खोन्थाहरबानो जाबाय।